खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ फै जोङो मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी नोगोरावहाय गोबां जेंनाजों जुजिनो गोनां जादों। गोबां हान्था मेला खालामग्रा, बाजार खालामग्रा, फरायसालियाव थांग्रा फरायसाफ्राबो गोबांथार उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लानि गुरुफेला आउटपस्टआव थानाय सासे 17 बोसोरनि हिनजावसा गथ'आ गावखौनो दुरुंजों फासि नांनानै थैदों। ओनसोलनि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला मोजां मोननायनि लैथोआव गबनानै गावखौ सहायनो हायैयाव गावखौनो फोजोबस्रांनानै लादों होननानै बिथांमोनहा सन्देह खालामनाय जादों। बिफाया सासे खानाय सिनग्रा नापितमोन। बे गुरफेला बाजारावनो नापित मावोमोन। जोङो बिथांनि मुंखौ फाल होननानै मिथिनो मोननाय जायो। BPFनि MLA दुर्गा दास बर' बिथाङा मोनसे बाथ्रा सोंदों सासनाव थानाय UPPL दोलोखौ। UPPL दोलोआव दिनैहाय दैदेनगिरिनि आंखाल जाबाय नामा होननानै बिथाङा फोरमायदों। जोङो नुनो मोनदों गबिन्द बसुमतारिया भैरबकुन्द बियाबनि सासे MCLA, BTRनि डिपुटि CM आरो उदालगुरिनि सासे MLA, अब्लाबो बिथाङा दासिमबो मन्त्रि आफाद लुबैबावो होननानै बिथाङा फोरमायदों। मा बेबायदि सासे सानैल' दङ नामा UPPL हान्जायावहाय दैदेनगिरिया? बिथांमोनहा बेखौहाय दैदेनगिरिनि आंखाल नुहुरदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों दि फैबाय थानाय बे उफ्रा इलेक्सनावहाय BPF हान्जायानो कक्लाबारि जे 22 नं बियाबावहाय जागोन इलेक्सनावहाय बिथांमोनानो देरहासार जानो हागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव बर' हारिखौ टारगेट खालामनानै होस्रांनाय खामानि मावनाय जादों। गुवाहाटी बर'फोरनि गं 30निबो बारा न'फोरखौहाय JCBजों एवस्रांनानै होदों। दिनै आरोबाव अखा बांखा बहा थानो हालाय हाफाय जानो गोनां जादों। बे अखा बोथोराव बिदि एवस्रांजानाय गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। एवस्रांजानाय बर'फ्रा बुंदों जोङो भारतनि नागरिक, आसाम रायजोनि थागिबि, जोंखौ मानो बेबायदि बांलादेशि बायदि खालामखो? जोंखौ मानो बेबायदि गावनि थागिबि जायगायावनो बेबायदि खालामोब्ला जोंहा माबायदि उदांस्रि दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। जेबो नटिस गैयालासैनो डाइरेक्ट होस्रांदों होननानै बिथांमोनहा दुखु मोननायजों फोरमायदों। गासै बे गुवाहाटीनि बरबारि ओनसोलावहाय 200निबो बारा न'खरफोरखौ सिलिंखार बिलिंखार एवस्रांनानै होनाय जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै हिमन्त बिश्व शर्माया इलेक्सन समावहाय हानि मोनथाय होगोन होननानै बिथांमोनहा बुङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, मासियाव जिरायनायनि उनाव गासै दैदेनगिरिफ्रानो बावो होननानै बिथांमोनहा दुखु मोननायजों फोरमायदों। गोबाव समनिफ्रायनो अखा बांखा हानायनि जाहोनावहाय गोबां बिबांनि संख्रि बानायनो हानाय जायाखै। बेसेना डाबल जानो हागौ होननानै संख्रि बानायग्रा कम्पानिफ्राय फोरमायनाय जादों। जाहोनाव गुजरात रायजोनि संख्रि बानायग्रा जायगायावहाय गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनावहाय खामानिया बन्द जानायनि जाहोनाव प्रडाक्सना खम जादों। बे जाहोननि थाखाय गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो हागौ होननानै बिथांमोनहा फोरमायनाय जादों। 16 बोसोर बर' हारिनि थाखाय हाबा मावबोनाय फुकन दैमारि बिथाङा दिनै केन्सार बेमारजोंहाय नारसिन जानानै दङ। अनसुलि बिमानि हांमा सुरनानै बुंनायखौ जोङो खोनानो मोन्दों। 16 बोसोरनिफ्रायनो न'आवहाय बिसिना गैयामोन। आबसु अफिसावनो गावनि न' हिसाबैहाय 16 बोसोर जाबाय। दा बेमार जानायखायसो न'आव दंफैयो आंनि बिसाया होननानै फुकन दैमारिनि अनसुलि बिमाया बयबो रायजो राजाफोरनि सिगांसिम खावलायहरदों। बर' हारिनि थाखायनो गावखौ बावसोमनानै हाबा मावबोबायब्ला बेमारखौबो फाहामनानै होब्ला हामगौ होननानै आसा आरो मिजिं खालामदों। बेमार जानाया 3 दानसो जाबाय होननानै अनसुलि बिमाया फोरमायदों। बियो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि गोबाव समनिफ्रायनो मावबोदों आरो आथिखालावहाय बाक्सा जिल्लानि बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि। 16 बोसोर आबसुखौनो गावनि न' बायदि खालामबोदों होननानै अनसुलि बिमाया फोरमायदों आरो हारिनि थाखाय हाबा मावसोमबोदों होननानै बिमानि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेफोरबायदि खोनायोब्ला
गासैनिबो गोरबोआ गावफ्रुखागोन। दा बिथाङा मुम्बाइ टाटा मेम'रियेल फाहामसालियावहाय दङमोन साननैसोनि थाखाय आराम खालामनो। दा न'आव सफैनानै दंफैथ'यो आरो गोबांथार फाहामथाय होनो थाखाय खरसा नांगौ जानानै दङ। बिनिखायनो बिटिआर सरखार आरो गासै बर' रायजो राजाफोरखौहाय अनसुंथाइ होनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा गोसो गोरबोजों खावलायहरदों। मरिगावआवहाय सासे फोरोंगिरिया 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिखौहाय जेब्ला फरायसालिया गयो गासैखौबो थोनहरग्रोनानै 8 बोसोरनि फरायसा गथ'खौ लाखिनानै उनावहाय जबरजस्ती हमख्रब जिनाहारि खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे लंफट फोरोंगिरिनि मुंखौहाय बबेनाथ होननानै मिथिनो मोननाय जायो। उनाव गासै जाथायखौ बिमा बिफानो खिन्थानायनि जाहोनावहाय खाथिनि पुलिस थानायावहाय एफआइआर होनायनि जाहोनावहाय बेखौ दा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। हलिउडनि हिर'इन सल'मा बियर बिथाङा दिनैहाय 49 बोसोर बैसोनि जाबाय। दासो बिथाङा सिगांनि जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला दुखु मोनखाङो होननानै बिथाङा फोरमायो। गावनि केरियारखौ नायनानै बै समावहाय गोबां बार रेप खालामजाबोनो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायदों। गावनि केरियारखौ नायनानै रावखौबो प्लिज आंखौ बेबायदि दाखालाम होननो खुगायाव रावबो फैयाखै होननानै बिथाङा फोरमायदों। गोबां निसा लानानै आङो गोबां बार जिनाहारि खालामजाबोदों आरो रेप खालामजाबोनांदों होननानै बिथाङा फोरमायदों। दासो बेफोर गासै जाथायफोरखौ आं गोसोखाङोब्ला गावखौनो गाव दुखु मोनबोयो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।